लोगोफोर जोंना नै खामानिया चालु जाबाय चालु मा खालामदो इखो मानि इयो मा वाइट सिमेन्ट आरोना मायाव बेरायाव होसिगोन नै बेरायाव दिनै होनाय जासिगोन नैयाव ओरैहाय गासिबावबो ओरैहाय होजोबसिगोन आरो नै बेखिनियाव गासिबावबो ओरैहाय जोङो होनो नागिरदों दिनैहाय जोंना अरिजिनेल मिस्ट्रिया देख'गासिनो मा खालामो इजे मा खालामो पुटिं गलायो ना ओमफ्राय इखौलाय माथो देख'गासिनो साफा माबा नांजोबना दं नालाय ओमफ्राय नै दा जोंनिया अरिजिनेल माला दासो गनो नागिरदों अरिजिनेल माला दासो होनो नागिरदों बेनिफ्राय नै जाबाय लामाया ओरैहाय आरोना लोगोफोर नै इखिजा ओरै लामा दङ इनिफ्राय नै जाबो ओमफ्राय इखिजा बेफोर माखायाथ' दखान गोजा इखिजा सालबारि बाजार ओमफ्राय जोंनिया दखाना बेखिनिया बेनिफ्राय चार्जारखौ लगायथ'वाखैनो चार्जारा फैगासिनो बानायगासिनो नै इयो गारिखौबो सोना दोनखालायबाय आरो दे माबार देख'दो बेफोरखौ देख'लायनांगोन कास्टमारा सुखथुबा डिस्टार्ब जागोन ना कास्टमारखौ माबाफोर होनदो एसे सालबारि एरिया रुपहि एरिया उदियागुरि बेनिफ्राय लादायबारिफोरनिखौ होनदो एसे जागोन दे होनदो मा होननो गोसो दं होनदो दखानाव मा दखान जानो नागिरदो दे मिस्ट्रि एसे एडभार्टाइज होना होदो कास्टमारफोरनो दाइसो होनसिगोन लाजिद' जोंना नै मिस्ट्रि माखाया लाजिदोनोलै एकदमबारे खामानिया दिनैनिफ्राय स्टार्ट मिस्ट्रिया नै लागायबाय जोंनिया बरिया ग्लाब सोरनोबा नांगौबा नै सोरनोबा बिल्डिंफोराव नांगौबा न'फोराव लगायनो नांगौबा नै जोंनिया बसा माबोरैहाय लगायनाय बरिया स्लिम जाखायो एकदमबारे पुरा जादुखा आखायानो मा होनाय जादों दे एसे खोथादो मा होनाय जादों इयाव पुटिन होनाय जादों नै गुफुर कालार बेनि उनाव नेक्स्ट कोट दंबावो बेनि उनाव प्राइमार होनानै सिरिस होनानै प्राइमार होगोन बरिया बेनि उनावसो कालार होनाय जायो वा इयो फार्स्ट आरो ना फार्स्ट स्टेप बेनिफ्राय जोंहा नै मालिक मा जागोन बुंदोब्रा एसे दे दखाना मानि अनलाइन दखान गासिबो लोगोफोरा माबायोबाथाय फैबानो जाबाय जोंनि दखानाव बरिया लकेसना नै इखिजानो आरोना मेन रड खाथियाव सालबारि बाजार मेन रड खाथियाव पुरा नै ओरैहाय सायाव थिं दङ बेनिफ्राय नै बेरायाव गासिखौबो होनाय जादों डिसिप्लिन पुरा लोगोफोर आं नै सिमेन्ट दखानाव फैबाय आरोना सिमेन्ट दखानाव एसे सिमेन्ट नांगौ जादोंमोन ओमफ्राय बेखायनो जों सिमेन्ट दखानाव फैबाय आरो नै एसे माने पेकेट लाङा आरोना खुलाखौसो लांसै नै खुला लानानै थांसै एसे नांबावगौ जादोंमोन सिमेन्टखौ मा minna tanah yang pakai? Kameramen fokus karo जाबायानो जोंना नै रुमा पुरा कमप्लिट इसेल'सै नै जा एसे दंबावो सानसेयावनो जोंना हेड मिस्ट्रिया सानसेयावनो फिटिस नै नायना ला बरिया स्मार्ट कार नै गिजा दं ब्रास मारिगासिनो आसोला नै एकदमबारे मा होननो आरो नै बरिया जाखादों खनसेयावनो बरिया साफाखा आरो गाबोन खनसे ब्रास मारिबावबाथ' दंबावो ओइ मिस्ट्रि नैखौ मानो इदि दोनदो गोदान नैयो ना गोदानखाय इदि दोननाय जादों नैखौ ओमफ्राय गाबोन होगोन इखौ नङाबा दायो लास्टाव बेनिफ्राय जाबायानो फ्राय
दान्दिसे समनि उनावनो बै ससे दंबावो नै गिजा सायाव बेनिफ्राय इयाव फुरा ओरै सिलिं होनोसै जाबाय सङासै